गिबियावनो बर' खौरां रादाबनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय बिथांमोननिसिम। दा नैबे दिनै जोंनि बिश्वनाथ हालामनि सा ओनसोल खैलाजुलि खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव खुंनो लानाय नैथि 3 बोसोरारि जथुमा बिश्वनाथ जिल्ला बाथौ आफाद लोगोसे सा बिश्वनाथ बियाब बाथौ गौथुमनि खुंनो लानाय सानथामनि हाबाफारि। दा बे हाबाफारियाव दिनै गिबि सान, दिनै 23 अक्ट' लोगोसे गाबोन 24, 25 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय हाबाफारिया दिनै गिबि सान। दा बे गिबि सानाव माखासे बेखेवनाय हाबाफारि जादों। दा बेखेवनाय हाबाफारिया जानायनि लोगोसे दा मोनायाव दं डेलिगेट आरो माखासे बिथांमोननि जिल्लानि माखासे डेलिगेट जागोन। दा बेजों लोगोसे गाबोन आरो समफोर दङ। दा बेयाव जेन मोजाङै मोजां हाबाफारिखौ खुंफुंलांनो हायो, दा बेखौ आङो जोंनि मिडियानि गेजेरजों बेखौ फोसावबाय। लोगोसे गिबि हाबाफारियाव माखासे जोंनाव मावख' हायै खामानि दं। दा बेखौ जेन जोंनि मावफुं आफादा मावबाय थादों। दा बिनि थाखायनो जोंनि मावफुं आफादनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो गासै जोंनि बाथौ समाजनि रायजो राजाफ्रा जेन नैबे समाव हाबाफारियाव बाहागो लागोन, आं बेखौ आसा खालामनानै आंनि गिबियावनो बयनिबो गाहाम हामलायनाय जासिबाय। बिश्वनाथ जिल्ला दुराय बाथौ गौथुम आफादनि बेन्दोङाव थानाय खौसेयै दिनै बे सावरायमा जथुम्माखौ खुंनो लानाय देग्लाय 2023 मायथाइनि थामहिनबा दिनै डिसेम्बर दाननि 23 खालारनिफ्राय गाबोन 24 आरो समफोर गेवलां 25सिम जे सानथामनि कालारफुल हाबाफारि लानानै बेखौ जों गाजा गोमजा बियाबजों लानानै बे बिश्वनाथ जिल्लायाव खुंनाय जादों। आरो बेहाय लोगोसेनो बिश्वनाथ साहा आनसलिकनि दैदेननायाव मांगोनां साजोन दैमारि आरो मांगोनां रमेश दैमारि बिथां आफादगिरि सानैजों मोजाङै दैदेननायनि गेजेरजों माइनाव आफादनि मामुनि दैमारि आरो अनिमा बर' बिथांमोननि दैदेननायजों बे खामानिया मोजां सोलिगासिनो। आरो बे जायगायावहाय खोब भितोरिया ओनसोल आरो बे जायगाया पाबयनिफ्राय लानानै अरुणाचलनि बर्डारनि खाथियाव बे खैलाजुलि खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव लानायखौ जों खोब गाहाम मोनसायदों। आरो बे जायगाजों बेखौ जोङो मेसेज होनो नागिरदों जाहाथे बेयाव खोमसि फोथायनाय आरो बेहाय माखासे बोलि होनानै खान्थि सिबिनायफोरा बेवहाय गैया। आरो बेहाय गोबां जोंनि गेजेराव माने मिथिनो गोनां दङ। ओंखायनो बे गौथुमनिफ्राय फैगोन आलासिफोरखौ जोङो दिनै फोसावबाय थादों आरो बिथांमोना गाहामै सफैनो हागोनखौ जोङो मिजिंथिदों आरो आसा खालामदों बे जायगानि हालामाव बिथांमोननि मिरुनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै माखासे थान्दै बिथांमोना फैनानै बेहाय जोंनि खामानिखौ मोजां आबुं होगोन। आरो बे जायगानि हालामनि रायजो राजाफोरा खोब मोजाङै गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै खामानि मावदों। आरो बानजाय आफादनि बाख्नायनो गोनां बाथ्रा, बानजाय आफादा नांथाब नाजानायनि गेजेरजों बे बाथौ धोरोमनि सिबिनायाव बिथांमोना खोब लोब लोब फैनानै खामानि मावगासिनो दङ। आरो फारसेथिंजाय बे जानाय थानाय खावनाय फोरा हयथ' जोङो जेसेबां हागौ बे खामानिखौ अनसुंथाइजों खामानि मावनाय जादों आरो गोबां रायजो राजाफ्रा बेहाय हेफाजाब होदों जाहाथे बेयाव थान्दै बादाफ्रा फैनानै जाहाथे मोजाङै गोजोन थानो हायो, जों बेखौ बरायबाय।